अन्नानै नै दुखुथिया नखर ओरैबायदि दुखुथिया नखर बेसेबां जाखो आदा बियो गथ'आ आदार जानाय लोमजानाय जब्रा जानाया बोसोरसे जाबाय ओमफ्राय बबाव लांखो माने काजलगाव सिभिलाव लांबाय ओमफ्राय ओरैनो नैबे लकेलाव फार्मासिफ्राव रजानि थाजानि मुलि होजोब्बाय हामाखिसै जानाया मा जादों जानाया हनै माने काजलगावनि डाक्टार रिपर्टआवथ' माबा किडनि गेमसो होननानै गासिबो दंजोबो रिपर्टआलाय दा गुवाहाटियावसो लांनो थिनबायमोन बेखौ हानाय नंले खाथियाव गुवाहाटियाव लांनो थाखायथ' फैसाफ्रा गुवाहाटि नङाबा बरपेटा लाङाबा बेयाव जाले डाइरेक्ट लांदो होनबायमोन डाक्टारा दायो माने गुवाहाटियाव लांबाबोथ' माने किडनि गेमनि प्रब्लेमा लाख थाखा गालाथ' जाया बे फैसाखौ बबाव मोननो दा बे फैसाखौ बबाव मोननो ना दा दाख्लै बे निर्दलियानि बे केन्डिडेट बे जि सया सारनाव थांदोंमोन सरा लोगो मोनहैयाखै बिसानि बे सन्दन गेन्द्राया भारा होलायलायनानै थिनहरदोंमोन गारिया बै बे हावलुस बिजामादै मा नाममोनलाय सुनिल ना सुसिल बेनोमोन लोगो मोनहैयाखै ओमफ्राय हिनजावनि नाम्बारा दं दा सप्तासेनि उनाव फन खालामनो थिनदों दा हजों सानजाहासो दंहैयो जाहैदों मानसिया माने बे हौवाया दा हिनजावनि नाम्बारा दं आरोखि नाम्बार हरदों गावखौथ' लोगो मोनहैखायाखै खाफाल गाज्रि लोगो मोनबालाय फैसा दंबा हरखायोनो बियो आरो हराबाबो गावनो लांनानै दोनहैयो जाहैदों सिकित्सा खालामो फाहामो बयबो माने मोजां होनदों आरोखि बे माबाखौ फेरेंगाबालाय हरखाया बा लोगो मोनबा 2000नि बारा हरा 2000 हाजारसेल' दायो नायदों बिथाङा बाबुआ बेबायदिनो मा नाममोन बाबुने फदेस्वर बिदिनो किडनि गेम जादों होननानैहाय दायो माने मिथिनो मोनबाय रिपर्टआवहाय अबस्था गैया बिथांमोनहा नै बबेबा दै जिङावसो थानानैहाय बेबायदिनो संसार जादों ओमफ्राय बिमाबो गैबावाना बिमा थैबायनो थैयाखै माने गावनानै बोराबनानै दस्रायावसो दङ बे फिसाला सासे उन्दैसिन दंना बेजोंहाय बेजोंहाय बेखौनो गावबो मालायनावसो बिदिनो हटेलाव थादोंमोन सिगां दा हटेलनिफ्राय ओंखारनानै बहाय दं खबरानो गैबावा दायो नै बेबायदि अबस्था आरोखि बेवहाय माने ओरैनो गोदाव सोराव बेबायदिनो आनि थानि संजायो आरो ओमफ्राय सिबाय बेबायदिनो आगोर मोनाखिसै बेबायदिनो थाखा फैसानि जोबोद गोनांथि जादोंमोन नाथाय बिथाङा फिसालाखौनो बेबायदिनो धोन सम्पति गैया मा गैया ओरैनो गुबुन जायगायावसो न' लुना थाफैनाय बेनिखायनो माने फिसालाखौ सिकित्सा खालामनो थाखाय ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय थाखा फैसा गैयैया जोबोद दुखुजों गेरेबनाय बेनिखायनो माने बिटिआर सरकारनिफ्राय सोरबाफोर माने अनसुंथाइखौ होफैदो अननानैहाय जोबोद दुखुनांथाव दायो माने काजलगाव सिभिल हस्पिटालावहाय आङो बेटारि गारिजोंहाय लांनोसै आरो नै साजिगासिनो दङ सिफोरखौ जुबायनो बिदिनो लांनानै दोनहैनायसै एसे बिदिनो दायो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय No-1 सालबारि ओरैहाय सालबारि ओरै साहाजों मानास लाइननि एसे खोलाजोंहाय बेबायदिनो सासे दुखुथिया नखर दङ बे दुखुथिया नखरखौहाय आं नुनानैहाय जोबोद दुखु मोननाय जादों आरो दुखु प्रकास खालामनायखाय थारमाने बिनिनो जि फिसाज्ला फदेस्वर बसुमतारी ना मामोनलाय आदा फदेस्वर समफ्रामारिया बेबायदिनो गोब्राब बेबायदिनो बेमार आजारजोंहाय सैनांनानैहाय दङ बिनि बिफाया बेबायदिनो दुखु प्रकास खालामदों जाजानाय बेबायदिनो जाजानायनि मुङा जाहैबाय फदेस्वर समफ्रामारि आरो बिथाङा बेबायदिनो किडनि बेबायदिनो डेम जादों होननानैहाय रिपर्टआवहाय मिथिनाय जादों बेनिखायनो बेबायदिनो सोरबाफोर बेबायदिनो नायदो न'आ बेफोरबायदि आरोखि
बेफोरबायदि अबस्था आरोखि नै न'आ बे जाहैबाय ओरैहाय लामा गोदाव सोराव बेबायदिनो थानानैहायसो संसार जानाय धोन सम्पति गैया थाखा फैसा गैया जेबो गैया बेनिखायनो माने बिटिआर सरकारनिसिम अनसुंथाइ मोननो थाखायहाय बिथांनिसिम खावलायनाय थाबाय नोंथांमोन अननानैहाय फैनानैहाय माने सहाय खालामफैदो मानसिया मानसिखौ सहाय खालामनांगौ मानसिया मानसिजों सहाय खालामनांगौ सहाय होनांगौ आरो मानसिया बेबायदिनो थांनानै थानाय समावहाय बेबायदिनो रावबोथ' माने मानसिया संसारावहाय पारमानेन्ट गैया बेनिखायनो थांनानै थानाय समावहायनो बेबायदिनो सहाय खालामनाय सोरखौबा मदद खालामनाय अननाय बेबायदिनो बे संसाराव थासान्दिल' बेनिखायनो नोंथांमोन बयबो एसे एनै जा हायो 100 200 1000 2000 5000 10000 होफैदो आरोखि अननानैहाय नङाबा माने गोबां बेबायदिनो दुखुजों सैनांनाय बे न'खरनि सायाव आङो नैबे ब्लगखौ लाबोनाय जाबाय हामबायसै थेंक इउ दायो काजलगावनि सिभिल हस्पिटालावहाय बेबायदिनो फिसालाखौहाय एसे ट्रिटमेन्ट खालामनो थाखायहाय फैबाय नै आदाया बेलाय नै दायो माने ट्रिटमेन्टखौ खालामसिगोन आदानो दा औ दे नै फिसालायाबो मा नामलाय बाबु कुलिचर सामफ्रामारि ने औ दे थेंक इउ बेलाय नै सफैबाय सिभिल हस्पिटालावहाय बेलाय नै माने जों 8टायावहाय ओंखारदोंमोन दायो माने जोङो माने 9टायावहाय सफैबाय 1 घन्टा लाबाय लामायावहाय नैबे फिरफिलि गारिजोंहाय बेलाय नै फिरफिलि गारिजोंहाय आङो रिजार्भ लाबोदों बेलाय नै दायो आङो थांफिनसिगोन आरो दसे सम थानानैहाय दायो नै हस्पिटालावहाय बेबायदिनो एडमिट खालामनो थाखायहाय रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय सफैबायानो बेलाय नै गासैबो पेसेन्ट जाजोबनांगौ आरो